Itu sama itu sana kenang bini ini banjai fatafai Arabi banjai fat ini apa ini saya आं जोबोद गोजोननाय मोनदों आं दिनै पानेरि समष्टिनि MLA बे समाव आंनि समष्टिनि डिमाकुसियाव बर' थुनलाइ आफादनि एथ' गिदिर मोनसे जथुम्माखौ बोसोरारि जथुम्माखौ बेवहाय खुंनो मोनगोन आरो आंखौ आफादगिरि हिसाबै दिनै बेवहाय गायसनदों आरो दावबायस' बर' बिथांखौ जोंहा मावफुं आफादगिरि आरो बेबायदिनो गोबां जोंनि आफादफोरनि दैदेनगिरि बारग' दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरखौबो दैदेनगिरिफोरखौबो लाफानानै बे डिसिसन कमिटिखौ खालामदों आं सानो जे खोब मोजाङैनो बे डिमाकुसिनि जिथु जथुम्मा बे जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंनानै हरनो हागोन आरो बे जों बयनिबो थाखाय खाफालनि बाथ्रा दिनै बुहुमनि जे बर'फ्रा बे बर' थुनलाइ आफादाव बाहागो लाफैगोन नेपाल बांलादेश आरो भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय आरो बायदिसिना हादोरावबो बर'नि जि फोलेरारि सुबुंफोर दं बिसोरबो निस्सय फैगोन गतिके बिसोरखौ जोङो आलासि सिबिनो मोननाया जोंनि थाखाय खाफालनि बाथ्रा होननानै आं सानदों जोङो दा सानदों गाहाय आलासि हिसाबै एबाराव भारतनि माने गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जुदि जाबावोब्लाथ' बिथाङानो जागोन आरोबाव जुदि गुबुन सोरबा जायोब्ला बेखौबाबो जोङो एबार प्रधान मन्त्रि जोङो बेवहाय जोङो हांख्रायनो नागिरदों बे जथुम्मायाव आरो जुदि गासिबो थिग थाक थायोबा आं फोथायो जों गमामायैनो माने भारतनि प्रधान मन्त्रिखौ बेवहाय लाबोनो हागोन सासे जिहेतु MLA हिसाबै नोंथांनि समस्थियावनो जिहेतु खुंगोन बे समाव गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लाय जुनियाहै माबाफोर खुंनायनि हाबाफारि लादों नामा जोङो बेवहाय साहित्य सभायाथ' जोंनि थुनलाइ आफादा गावसिनि राव थुनलाइखौ लानानै बायदिसिना हाबाफारि लागोन नाथाय बे थुनलाइ आफादा जिहेतु जोंनि बर'नि मोनसे मा होनो गारजेन बर' मा होनो बिदिखौ माने गाहाय आरो बिफा आफाद बायदि गतिके बयबो बेवहाय फैयो नायनो लुबैयो बाहागो लानो लुबैयो ओंखायनो जोङो थुनलाइ जथुमनि अनगाबो जाहाथे गुबुन गुबुन सुबुंफ्रा बेवहाय फैनानै सम खाथायनो हायो नायनो हायो रंजानो हायो आरो जुदि बायदिसिना बिथाङाव सोरहाबा माबाफोर सावरायनांगौ दंबा जथुम नांगौ दंबा बेबायदिखौबो खालामनो हानायनि जोङो राहा लानो होननानै सानदों एक्जिबिसनखौ जों गोलाव खालामनो सानदों जाहाथे सप्तासे बेवहाय एक्जिबिसन जायो आरो जोंनि बर' थुनलाइनि जि जारिमिन बे जारिमिनखौबो जों मोनसे लाइभ स्केच खालामनानै जाहाथे मानसिफ्रा बेवहाय फैनानै बेरायनाय लोगो लोगो बर' रावनि जारिमिनखौ गोरलैयैनो बुजिनो हायो बिनि बादाव जोंनि जि हारिमु बर'नि बेफोरखौ जों जाहाथे एक्जिबिसननि गेजेरजों बयनोबो दिन्थिनो हायो बेफोरबायदि माखासे जों हाबाफारि लानो नागिरदों नायनि मा जायो जिहेतु बयबो दं आं सानो बेखौ जों मोजाङैनो मावफुंनो हागोन बाजेटआ बर' थुनलाइ आफादा जोंनो बेसेबां माने सुबुं बेसेबां जायगानिखौ हांख्रायहरो बिनि सायाव सोनारगोन बाखि जों जिफोर एक्सट्रा खालामगोन जों बेखौ थाबैनो डिसिसन कमिटि आरो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया सावरायगोन जे जों बेवहाय मा मा माने जायगा हिसाबै दिन्थिहरनो खालामनो सोरखौबा जाहोनो लोंहोनो लुबैयो बेखौ जों एक्सट्रायै माने रायज्लायनानै थाबैनो थिग खालामगोन बिनि उनाव बाजेटखौ नोंथांमोना मोनथिनो मोनगोन बाजेटजों खोथा गैया जों लुबैनाय बायदि हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय जोंनो जि नांगौ बे बाजेटखौ जोङो नाजागोन गासिबो बुथुमनो